बे समाव फोसावनो लादों दावहानि रादाब भारतआ पाकिस्ताननि उदखारि बिथाफोरखौ गाग्लोबनानै पेहेलगामनि खिथेर लादों पेहेलगामनि खिथेर नागिरनानै अपारेशन सिंदूरखौ जागायदों भारतआ गमामायैनो पेहेलगामनि खिथेर लानो अपारेशन सिंदूरनि गेजेरजों भारतारि रौनिया हानजाया पाकिस्तान आरो पाकिस्तान अक्युपाइड काश्मीराव गाग्लोबबाय मिथिनो मोननाय बादिब्ला पाकिस्तानाव मोनब्रै आरो पिओकेआव मोनबा गासै मोनगु थावनियाव भारतारि रौनिया हानजाया गाग्लोबदों फारियै मुजफ्फराबादाव मोननै थावनि बेहवालपुराव थामथि कोटलीआव ब्रैथि चाक आमरुआव बाथि गुलफुलाव द'थि आरो भिम्बराव स्निथि मुरेडकेआव दाइनथि आरो सियालकोटआव गुथि गासै मोनगु थावनिफोराव भारतारि रौनिया हानजानि गोख्रों मिसाइल गाग्लोबनाय भारतारि रौनिया हानजाया उदखारि हाफिज सईदनि थाग्रा खुलिफोराव मोनद' मिसाइल गावदों पाकिस्ताना सिमान जादों दि बे गाग्लोबनायाव खमैबो 30 उदखारिफोरा जिउ गोमादों मख'नो गोनांदि भारतारि रौनिया हानजाया थांनाय मोनानि 1:44 रिंगासोआव पाकिस्तान आरो पिओकेआव राइफल फाइटार जेटनि गेजेरजों गाग्लोबदों जेराव इन्डियान आर्मी नेवी आरो एयारफोर्सनि मोनथाम रौनिया हानजाया बे गाग्लोबनायखौ मोगथां महर होदों बे गाग्लोबनाया पेहेलगामाव पाकिस्ताननि उदखारिफोरा सरासनस्रा भारतारि नोगोरारिफोरखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबनायनि फिननाय नागिरनानै भारतारि रौनिया हानजानि खिथेर भारतारि आइजोफोरखौ खाफालनि सिन्दुर खोमोर होनायनि फिननाय नागिरनानै गाग्लोबनाय बे अपारेशनखौ सिन्दुर मुं होदों भारतारि रौनिया हानजाया आरो बे दावहाया इयुनाव माबादि महर लागोन बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन ये नुकसान ये 9 नंबर ये मस्जिद तैयबा मरकज उमर करा के अंदर ये नुकसान है क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSE FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्री आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन
डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो पिएइचडिनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।